आंथ' एयारपर्टआवबो दंमोन एयारपर्ट साइनिंनि दिनाव आरो एयारपर्टखौ लानानै बरायनाय बेवहायबो आङो दङ नमिनेसननि लास्ट डेसिमबो आङो बे एयारपर्टनि जानानै थांगासिनो जायफोर बुंदों बिथांमोना दिनै माने बेखौ लानानै मोनसे इउपिपिएल हान्जानि गेजेराव डिभिजन लाबोनायनि मोनसे थांखि लानानै दङ खनसेप्ट राजनैतिक थांखि आं बेखौ लानानै एसेबो खर'बो सायाखै मानोना बुंबा रायजो राजाफ्रा माने सोलायनायनि मुङाव सोरजों मदद लांगौ बे थांखिया जाखाबाय बेबायदिजों लुबैदों नाथाय मोनसे माबाखौ लानानैसो आङो मोनसे मोननाय फैदों जोंनाव बे इन्टेलेक्सुयेलनि नामाव बे पलिटिकेल स्टेटमेन्ट होदों इन्टेलेक्सुयेल मोनसे डिबेट लाबोदों बे बाराद्राय गोजौ मानदण्डनि जायाखै इन्टेलेक्सुयेल डिबेट फैनाया गाज्रि नङा खिन्थु बिनि मानदण्डआ बेबायदि जानो नाङा इन्टेलेक्सुयेलफ्रा एसे निउट्रेलि मोजां गाज्रि गासिबो बिजिरनानै होयोबा समाजा मेगन गेवो नाथाय दा बेसेबां माने साफा सानैखौ नुदां माने जायफोरनाखि एकर्ड खालामनानै दोनबोला काजलगावआव गाजा गोमजायै रायजो राजाफ्रा बरायदों बिथांमोनाबो बे समाव बेवहाय नुजाहैनानै बरायफाहैदों आरो सोरबा फेसबुकआव लिरनानै बरायदों आरो दिनै बेखौ लानानै आरोबाव माखासे बिथांमोनानो कुइसन खालामफिनदों बेफोर मानि थाखाय जादों बुजिनो हायाखै आरो जुदि इन्टेलेक्सुयेलफ्रा थारैनो सिरियास बा बिचारखौ लानानै मानो बिनि सायाव समाल'सना बा आल'सनाया 6 मास गाहाम सम नांगौ बिनि सिगां मानो खालामदों थ' बेफोर दा इलेक्सन फैगौनि सिगां जाय आल'सनाया जादों बे गासिबो ओरैबायदि मोनसे फोरमान जाहैनो नागिरो जे इलेक्सननि थाखायनो बे डिबेटफोरखौ लाबोनाय जादों सोरबा हान्जाखौ मदद होनो सोरबा हान्जाखौ हेंथा होनो ओंखायनो बे इन्टेलेक्सुयेल डिबेटआ मिनिं गैयि जालांदों भेलु गैयि जालांदों इन्टेलेक्सुयेलफ्रा सिरियासलि जुदि माबा आल'सना खालामलायनो लुबैदोंब्ला बेखौ इलेक्सन समावल' नङा इलेक्सननि उनावहायबो बेनि सायाव पर्जाल'सनाखौ लाबोजागोन पर्जाल'सना लाबोयोबाबो एखेबारे जे माने फर दा मसन बा एगेन्स्ट दा मसन जालायनांगौ बिदिबो नङा दा मोनसे प्रश्नआ फैयो जोंनि गेजेराव बेसेबां बे सावरायनाय जाबाय दा आं बयनावबो सोंगोन आरो जायफोर इन्टेलेक्सुयेलफ्रा बेवहाय बाहागो लादों एगेन्स्ट फर बायदिसिना जयैनो सोंबाय आं थारैनो मानसिफ्रा बिटिआर एकर्डखौ मावफुंजानायखौ लुबैयोना लुबैयो दा बिटिआर एकर्डखौ बिदिबा केन्सेल जाजानायखौ लुबैयो नामा बातिल जाजानायखौ लुबैयो नामा बिनि एन्सारा मा केन्सेल जाजानो लुबैयो नामा बिनि एन्सारखौ होनो हायोबा मोजां आरो क्लियार जालायलायनायाबो मोजां खारन जोङो बिएसए एकर्ड खालामदोंमोन बाउन्डारियाबो खावसेल'मोन जाजोबाखैमोन बहायबो भारत संबिधाननि खुनु मोनसे अब्लिगेसनबो गैयामोन पार्लियामेन्टआ बिनि सोमोन्दै जेबो बिल पास जायाखै बेनो आसाम एसेम्ब्लियाव बिनि पास जादों अब्लाबो बेखौ 1993 मायथाइनिफ्राय लानानै 96 मायथाइसिम 3 बोसोर रायजो राजाफ्रा समाय होदोंमोन बेखौ मावफुंनो थाखाय बा नाथाय बेयाव इलेक्सनबो जायाखिसै बाउन्डारियाबो डिमार्केट जायाखिसै 96आव बिनि थाखाय गलाय बर' फरायसा आफादा बेजों जेबो जाला होननानै जों आन्दलन खालामफिननो गोनां जादों बिनि समाया होदों बेखौ आरो 2003आव जे एकर्ड जाबाय रायजो बिनानै बिएससिजों जेबो जाला होननानै आलदा रायजो नांगौ होननानैनो जोङो अस्त्र हमलायलायनाय जाबाय बिएलसिआ नाथाय जोबनायाव आलदा रायजोआ जानानै फैयाखिसै 6 सिडिउल जानानै फैबाय बेवहाय बयनिबो अबदान दङ बयबो बेखौ मदद होदों आरो बेनिफ्राय बै समाव मोनसे जुक्ति जादोंमोन रायजो राजानि गेजेराव जे जुदिও आंसो बबेबा खेत्रआव नैबे गोरोन्थि जालांबाय होननानै आंनिफ्रायनो बुंनो हमदोंमोनब्लाबो बे समनि गासै इन्टेलेक्सुयेल ज' नांनानै आंखौसो गोरोन्थि होननानै बुंबाय थादोंमोन आरो आंजों रावबो माने मदद होनानै बुंखायाखैमोन रायजो राजाया दंमोनब्ला खिन्थु आंबो बे समाव मोनसे एकर्ड जादोंब्ला बेखौ चान्स होनांगौ इमप्लिमेन्ट खालामनो बिनि 5 बोसोरनि उनावहाय मोनसे राजनैतिक बिबाद जाबोदों गाज्रि मोजांखौ बुंलायनाय जाबोदों खिन्थु हलसेल इन्टेलेक्सुयेला नङाबाबो माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा बे समाव
माने रुलिंजोंनो थाबनानै बिटिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय सुजुग होनांगौ बुंबोलायनाय जादों बेखौबो आं नुबोदों दा जेनेबा दिनै बिटिआर एकर्ड जाबाय बे इमप्लिमेन्टेसन जायोबा मोनसे एकर्डनि मिनिङा थायो बिटिसि एकर्डआबो इमप्लिमेन्ट खालामनायनि सुजुग मोनामोनबा बेहाबो मिनिं थायामोन खिन्थु इमप्लिमेन्ट खालामनायनि सुजुग मोननायखाय एसेबाबो दिनै मोनसे बेहा जाफुंनाय फैदों एफा एनै इमप्लिमेन्टेसन जाबाय बिटिआर एकर्डआबो दिनै इमप्लिमेन्टेसन खारन बे 6 शिड्युलनि सायावनो आरो जिहेतु 6 शिड्युला अलरेडि जोंनाव एक्सटेनसन जाखाबाय मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टनि गेजेरजों आरो बेवहाय एडिसनेल माखासे पावार फांसन आरो स्ट्राक्चारेल चेन्ज किसुमान माने स्ट्राक्चारनि बा मोनसे माखासे आयेननि सोलाय सोल' लाबोनानै फाइनान्सियेल पेकेजजों लोगोसे एडुकेसन सेक्टर एग्रिकालचार सेक्टर जि इक'नमिक ससियेल रिभलिउसननि जि बाथ्रा जों बुंबाय थायो बे बिथिङाव लाबोनायनि थाखाय माखासे आयदाफोर फैनाय जाबाय बेखौ जुदि इमप्लिमेन्टेसननि जुदि सुजुग होआबा बेथ' ओरैनो थांगोन बेखौथ' रावबो हानाय नङा नाथाय दा इमप्लिमेन्टेसन जानायखौ लुबैयो ना लुबैया बेसिमसो प्रश्न जागोन लुबैयाबाथ' थांगोन ओरैनो आरो लुबैयोबा बयबो मदद होलायनांगोन आरो बेनिफ्राय दिनै मोनसे बिराद गिदिर पिस एकर्ड जाबाय एनडिएफबिआ मोनब्रै जालांबायमोन एकर्डआ जायामोनबा हयथ' दा बेसेबां अपसन जाबावगौमोन आरो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा बे थासारिखौ नुनानै हयथ' एनडिएफबिखौ मोनब्रै जालांदोंबाबो बिसोरखौ मोनसे प्लेटफर्मावनो लाबोनानै मोनसे सलिउसनाव मोनसे लजिकेल कनक्लुसनाव लाबोनांगौनि बिबानखौ रुजुनलायनानै दिनै मोनसे पिस एकर्ड जाबोबाय फैबाय जाथियाव पिस होननाय हिसाबै बयनिबो गाबखांनाय एकर्डनि आगोल बयबो बुंदोंमोन सान्थि नांसिगौ एकर्ड खालामदो जेरैखि जाया एनडिएफबि जेंनाखौ सुस्रांनांसिगौ बे हिसाबै दिनै मोनसे सलिउसना फैबाय आरो बे पिस एकर्डआव दिनै जोंहा सोरबा रन्जन दैमारियाबो होबाय आरो बिरेन बर'आबो सिगनेसार होबाय सावरायग्रायाबो होबाय गबिन्द्रआ होबाय रायजोनि प्रमद बर'आ होबाय आरो बिदिनो गुबुन गुबुन होबावबाय आरोखि बेवहाय सिगनेसारखौ थ' बयबोथ' इनभल्भमेन्टआव दं आरो बे दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा बिटिएफआव दं सोरबा इउपिपिएलआव दं बिदिबा बिसोरनि क्रेडिबिलिटियाबोथ' कुइसन जानोसै अब्ला बे पिस एकर्डखौ जाफुंहोनांगौनि माने थाखाय मोनसे राजनैतिक परिबर्तननि बाथ्रा लानानै जों इलेक्सन गेलेदों बिटिएफआबो गेलेदों आरो आंथ' मिथिगौ आं सानो जे बिटिएफआबो गाबोन जुदि गभर्नमेन्ट दाफिननायनि खाबु मोनोबा बिटिआर एकर्डखौ फराफरि सुबिदा लानायाव दं दा इउपिपिएलआबो बेखौनो मावफुंनो थांबाय ओंखायनो इन्टेलेक्सुयेल डिबेटआव बे रोखोमै थांलायनो नाङा मोजां गाज्रिनि पर्यालोचनाया बाहाय थिगैनो दं खिन्थु राजनैतिक भाष्यकार हिसाबै पलिटिकेल अपिनियन मेकार हिसाबै इन्टेलेक्सुयेलनि नाम लालायलायनाय बेबायदि डिबेट जालायनायफ्रा माने समाजनि थाखाय बारा मोजां